बिबौ थैनोसैयाव नायफैब्लाबो न'खरनि मानसिखौल' नायो डाइभर्स बिनाय मानाय जानो हागौ नोंथांमोना साननो हागौ एमजेनि खुगा एमजेनि राव नाथाय स्वयं जाय बुंग्रा बिनि रावफोरानो दङ उइथ नाम्बार उइथ रेकर्ड खनसे नङा खननै नङा आरो नोंजों नांलायबाय थानोबो गोसो गैया आं संसार जानोबा कर्टनि पेपाराव लिरनांगोन नङाबा आं नोंजों थाया। एमजेनि जिथुनाखि हिन्जाव लाना खारनायनि दावराव जाबाय दंमोन ससियेल मिडियानि गेजेरै निउसनि गेजेरै दा दिनै माने एनिथिं एमजेआ दिनै फुल रिप्लाइ भिडिअ लानानै फैदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांबा मिथिनानै मोनगोन जे नोंथांमोना मैयानि भिडिअआव खोनाखादों जानांगौमोन जे बिसोर सानैजों लानानै खाराखै माने शपिं खालामनो बा बेरायनो थाखायसो थांदोंमोन होननानै बुंनाय खोनाखाबाय नाथाय दिनै एनिथिं एमजेआ प्रिति नार्जारिजों माबोरै गारलायनाय जानाय मानो बिसोर सानैजों दासिमबो ज' मिलायफिननो हायाखै बिनि सायाव फुल क्लियारिफिकेसन होदों। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांबा नोंथांमोना मोजाङै मिथिनानै मोनगोन आरो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो दाबाव आरोना लोगोफोर बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो। आरो सोरबा बुंलायगोन दाबो दमथार मोखां गोराथार होननानै थांनानै थासान्दियाव मा दं सोरबा सोरनिबा मोजांखौ नायनो हाया गाज्रिखौ नायनो हाया सैथोआ मा बेखौ नंगौ नङा गोबाङाथ' बिजिरगोन बे मोनसे जोंनि मानसिनि आखु नेचार आंबो सोरखौ बुजायनोबा मानो फैयाखै मानसिया जेब्ला नांनायनि बारा अभार टर्चार जायो सहाय हायो अब्ला गोबां लामा डिसिसनखौ लानांगौ जायो मानोना बयहाबो राइट टु लाइफ बा राइट टु लिभ थांनानै थानायनि मोन्थाय दङ आरो बे मोन्थाया नोंगौ हिनजाव सोलाय लानानै मानानै बे मोजां जाबाय नोंना बिदि होनग्राबो थानो हागौ नाथाय आंबो नाजादोंमोन गोबांनो आरो बेखौ क्लेरिफिकेसन होनो बा मानो थाखाय आं नङा जाय आंनि गोसोआव मोनदांनाय नैबे अयथासार बुंफैनाय सुन्दुरि जारौआ बेनि थाखाय आं नैबे भिडिअखौ लाबोबाय एक्सुवेलि आं भिडिअखौनो बारा लाबोलामोन बाग्रा जाबायमोन आं दा साहससो मोनसिनबाय आङो जाथाया जाबाय जेब्ला सलुसनबो माबा मोनसे थागोन माबा मोनसेथ' जाहैगोन उनसिमाव आंहा बेखौ फोथायनाय दं आरो आं माखासे खोथाफोरखौ मिथिखायो जायनि थाखाय आं माखासे रेकर्डखौ दोननोबो गोनां जादों जे समाव गोबां नाजाबोबाय जायनाखि नोंथांमोना बिसिगिबि होननानै गोबां पस्ट होदों बे समाव आं गोबां बुजायनो नाजाबाबो आं हायाखै नोंगौ मानसि हिसाबै मानसिनाव गोरोन्थि जायो नाथाय बे गोरोन्थियानो खेबसे खेबनै खेबथाम निमाहा होबाय खेबब्रै खेबबा सयबार सातबार आठबार बेबायदि मावफ्लेबाय थायोब्ला बे गोरोन्थि नङा बे बिनि हेबिट बा आखुथायसो जाय आखुथायखौ मालाबाबो सोलायनो हाया बेबायदिनो थांगोन दा बेनि गेजेरावनो बै समावहाय बिथांजोआ नैबे मेसेजखौ रिप्लाइ होदोंमोन नों आंखौ हाबानि सिगां बिमा बिफाखौ नायगोन होनना खोथा बुंथेयाखैमोन नाथाय आंथ' नोंखौ बुंथेग्रोखादों बेबो नोंनि भिडिअ'आव प्रुफबो दङ नाथाय आंबो बुजियो नों बुङाबाबो बेखायनो बेखौ सिथाम होना बुङो आं जे आं माब्लाबाबो आंनि बिमा बिफाखौ गारना थाङा आदा सना बेबायदि बुंनाय नोंथांमोना नुगोन आं गोबांथार रेकर्डफोरखौ आंखौ उनावहाय आं गोबां गिदिर जेंनायाव गोलैहैगोन आंनि जिउआ गोथाङैनो गोथै बायदि जाखागोन साननानै आं दोनबोनो गोनां जादों जेरै बिबौ थैनोसैयाव नायफैब्लाबो न'खरनि मानसिखौल' नायो डाइभर्स बिनाय मानाय जानो हागौ नोंथांमोना साननो हागौ एमजेनि खुगा एमजेनि राव नाथाय स्वयं जाय बुंग्रा बिनि रावफोरानो दङ उइथ नाम्बार उइथ रेकर्ड खनसे नङा खननै नङा आरो नोंजों नांलायबाय थानोबो गोसो गैया आं संसार जानोबा कर्टनि पेपाराव लिरनांगोन नङाबा आं नोंजों थाया संसार जानोबा आं कर्टनि पेपाराव लिरनांगोन जाहैदों न'खरनि मानसि लोगोआवनो फैब्लाबो डाइभर्स बिजानाय आरो बिमा बिफाखौ नायनो मोना देनां आथिं आखाइ जोबहैजोबबासो बिमा बिफाखौ नांगौबा नायगोन बावबो आङो राजिबो जाबायमोन नोंनि गोसोआनो फुरजा जाथोंसै आंनि बिमा बिफाया बुङोमोन राजा बाबा नोंनि न'खराल' मोजां जाथों नों थाहै मोजां था नाथाय आंनि गोसोआ मानिनो हायाखै जोनोमगिरि बिमा बिफा सासेल' आरो आं गोबां नाजादोंमोन आंनि जायगायाव आंनि धोरोमाव आं हाबाबो खुंहैनो हायासै
मानिजायासै लांनोनो हायासै। थेवबो आं दे नोंनि गोसोआनो फुरा जाथोंसै नों जेराव खालामनो गोसो बावनो खालामनायानो जाथोंसै साननानै थाबायमोन। गोबां खोथा दं सेयार खालामोब्लाबो मा गोबाङाबो गोबां बुंग्रा थाखागोन। बिनि गेजेरावनो जुदि नों बेबायदि गावनि सुबिदा बायदि नोंनि बिमा बिफाखौ लानोब्ला बिथांजोआ डाइरेक्ट बुंहरखादों बे रावखौबो। ओमफ्राय मोनसे खोथाखौ लिरबाय थाबावदों बार बार फिसानि मोखां नायनोब्ला माब्ला कर्टनि एग्रिमेन्ट नांगौ फिसाखौ नों बुथारनोबो हागौ। हाबाब आंनि फिसाखौ आं बुथारगोन नामा? इभेन दाबो नोंहाथ' साख्रि दं आंहाथ' जेबो गैया। आंनि न' बां हा गासैब्लाबो आंनि बिफानि आं बुंनानै लाखायो। इभेन दाबो फिसाखौ मोनोबा बोखाङो। दा ओरैबो जाया ओरैबो जाया। जुदि बिमा बिफाखौ नायोब्लानो आंहा देरसिन प्रब्लेमबा आं बुजायबाबो हाखायाब्ला नाजाब्लाबो मिलायनो नाजाब्लाबो मिलायजाखायाब्ला बैफोरनि थाखाय आं माखासे डिसिसनखौ लानो गोनां जादों आरो लादों। सानखा हखा मिथिखा मा जानो हागौ बोरै बोरै रायजोफोरनि सिगाङाव बुङो डाइभर्स माब्लाबाबो होआ। नाथाय ससियेल मेडियायाव हौवाखौ फाननोबो थोआ। रावबो हिनजावा गैयियानो जाथों गावनि हौवाखौ मालाबाबो फानफैया। सोरबा गाइखेर बायनो हायाथोंनो मानो मा मानसिनाव सब समाय फैसा थाबाय थायाथ'। मानसिया मालाबा गोनांबाबो नांगौ जायो दाहारबो लानो गोनां जायो सोरबाया। सोरबा गोरिबाबो ओमफ्राय गोरिबै थाबाय थाया। दा आंनि बुंनायफोरखौ गोबाङा गोबां बुंगोन आं मिथिगौ। अब्लाबो बुंग्रायाथ' बुंबाय थागोन नाथाय लाइफआ गाव गावनिसो रावबो नोंनि खस्थ'आवबो नायफैया रावबो जाहोआ। खस्थ' खालामनांगौ गावनो जालांखानांगोन। मोनसे न'खरखौ दानो हानाय आरो सिफायनो हानाय हिन्जावफोरनाव गोहोआ थायो। आरो गावनि थानाय गावनि दंनायखौ लानानै प्राउड बा दुग्गानाय देखायोब्ला बे मालाबाबो समादान जाया। आरो सासे हौवा बा सासे हिनजाव बयहाबो फिउचार थायो। आरो सोरबा हिनजावा सोरबा हौवाजों रायलायबाय थायोब्ला बेहा जेबो दाय गैया। बिनिबो रेकर्डआ दंजोबो आंनाव। नाथाय सोरबा हौवाया दिनैनि दिनाव गावनि डिसिसनखौ गावनो लानो गोनां जादोंब्ला एफआइआरनो मा होनो हप बेबो सैथोआ सैथो अराय सैथो देरहायो होननाया दङ। टाइम लायो। आंहा फोथायनाय दं मोजां बिसारा फैगोन। मानो होनब्ला नांगौमानि गोबांथार प्रुफ जायखौ खुगाजों बुंनानैल' जाया। जायहा सैथो नंगौ रेकर्डेड बेफोरो आंनियाव दं। सोर सोर मा बुंनो गोसो बिमा बिफाखौ नायनो साननाय बिमा बिफाजों थानो साननाय मोजां मोनसे न'खर खुंनो साननाय आंना बे देरसिन गोरोन्थिमोनब्ला आंखौहाय आसि थुनोबो हागोन रायनोबो हागोन। आरो जायफ्रा दिनैसिमाव जेबो गोरोन्थि मावफेराखै नोंथांमोना गाज्रि गाज्रिबो लिरनो हागोन।